Hello friends, बरायबाय Bodo Job Info YouTube चेनेलाव आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजां दङ। दा लोगोफोर 31 डिसेम्बराव गोदान साख्रि ओंखारबावबाय बेनो जाबाय आसाम पुलिस। दा फाइनाली आसाम पुलिसाव गोदान साख्रि ओंखारगासिनो दङ आरो कनस्टेबलबो नोंथांमोना मोनखागोन। दा लोगोफोर बे पस्टआ मा होनोब्ला बेनो जाबाय जोंहा एसिस्टेन्ट जेलार ओंखारदों 32 पस्ट दङ। जेराव जायफ्रा एलिजिबल जायो नोंथांमोना अनलाइन खालामनो हासिगोन गासैबो डेट ओंखारबाय। स' बेनिफ्राय माबायदि सिलेक्शन जागोन नोंथांमोननो अफिसियेल नटिफिकेशन दिन्थिगासिनो दङ आरो जायफ्रा चेनेलाव गोदान नोंथांमोनाबो साबस्क्राइब खालाम बेफोरबायदि साख्रिनि आपडेट मोननो। दा बे जाबाय लोगोफोर अफिसियेल नटिफिकेशन। स' बेयाव स्केल फीआ जोबोर मोजां आसाम पुलिसनिया 14,000 निफ्राय जागायो 60,500 प्लास ग्रेड पे दङ 8,700 पर मान्थ। आरो बिनि एप्लाइनि डेटआ 7 जानुवारि जानाय लोगो लोगो एक्टिभ जागोन लिंकआ। स' बेनिफ्राय लास्ट डेटआ 5 फेब्रुवारि। दा बेयाव एसटिपिआव साथामल' नुदों हिन्जावफ्रा गैया बेनिफ्राय आनरिजार्भआव हौवाफोरा 22 दङ आरो हिन्जावफ्रा सासे दङ। स' नोंथांमोना एप्लाइखौ खालामनांगोन जायफ्रा एलिजिबल जायो। स' लोगोफोर बेयाव बेसेबां क्वालिफिकेशन एग्जाम बेसेबां जागोन रानिं बेसेबां दङ जों दानिया नायनोसै फैदो। दा बैसो स' लोगोफोर बैसोआ 21 इयार्स जाथारनांगोन मिनिमाम बिनि गाहायाव हानाय नङा आरो गोजौआ जाबाय 45। एसटि हिसाबै दा हाइटआ एसटिआ 160 सेन्टिमिटार हौवाफोरा आरो हिन्जावफ्रा 142 सेन्टिमिटार। स' बेनिफ्राय सेस होनोब्ला नोंथांमोननि सेसआ 81 सेन्टिमिटार जाहैनांगोन एक्सपेन्ड खालामबा बेनो जाबाय सेस हौवाफोरनि। स' बेनिफ्राय जोंहा डिटेल्सखौ नायनोसै दानिया। स' बेनिफ्राय डकुमेन्ट्सआ फरायनायनि कास्ट सार्टिफिकेट एमप्लयमेन्ट एक्सचेन्जखौ नांथारगोन नोंथांमोना आपल'ड खालामनांगोन बेखौहाय अन। दा बेयाव नोंथांमोना एप्लाइ खालामबा डिग्री पास खालामनांगोन जायखिजाया डिग्री पास जानाय लोगो लोगो बे पस्टआव एलिजिबल जागोन। बेनिफ्राय सिलेक्शन प्रसेसआ फार्स्टआव एग्जाम जागोन अफलाइन। बे एग्जामा 100 मार्क्सनि 100 कुइसन बेनिफ्राय नेगेटिभ मार्किं दङ 1/2 आरो मोनसे कारेक्ट जाबानो 1 नाम्बार नोंथांमोना मोननाय जागोन। लोगोसे सिलेबासखौ नोंथांमोना बेनिफ्राय स्क्रिनशट खालामना लादो लोगोसे पिडिएफ फाइलखौबो डाउनलड खालामना ला लिंकआ दङ डिसक्रिपसनाव। आरो बे एग्जामा लोगोफोर बर'जों जागोन। स' मोनब्रै लेंगुवेज दङ इंलिश बड' एसामिस बेंगलि मोनब्रै लेंगुवेजजों नोंथांमोना गोसोबादि सेलेक्ट खालामनानै एग्जाम होनो हागोन। आरो बेयाव फिजिकेल टेस्ट दङ। दा बे फिजिकेल टेस्टआव नोंथांमोना माबोरै जागोन जेब्ला एडमिट मोनो अब्ला नोंथांमोना बेनि जायगाखौ मिथिगोन। स' बिदिब्ला जों नायनोसै फैदो फिजिकेल टेस्टआव माबादि दङ बेसेबां नाम्बार दङ। दा लोगोफोर फिजिकेलाव 40 दङ। दा फिजिकेलाव 40 दङ रानिंआ अनलि 1600 मिटार्स खारनांगोन हौवाफोरा आरो हिन्जावफ्रा 800 मिटार्स खारनांगोन। बेनिफ्राय नोंथांमोननि लं जाम्प दङ। स' लं जाम्प दङ मिनिमाम 335 सेन्टिमिटार हौवाफोरा। स' बेनिफ्राय बे नोंथांमोना पिडिएफ फाइलखौ डाउनलड खालामना ला डिसक्रिपसनाव गासैबो डिटेल्सखौ नोंथांमोना मोननो। स' लोगोफोर बेनोसोमोन दिनैनि आसाम पुलिसनि बिग आपडेट। आसा खालामो नोंथांमोना थाबैनो कनस्टेबल भेकेन्सि मोन्थों आरो एप्लाइखौ खालामनो हाथों।